खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जोङो जोबोद दुखुनांथाव मोनसे स्टोरी नोंथांमोननि थाखाय लाबोदो जाय जाथाया जादोंमोन लखनौआव आरो नोंथांमोना फ्रायानो आंनाव सोंहरगासिनो थायो जे अबे जायगानि अबेनि माबायदि ना ओरैनोसो माने काहानिसो बुंफ्लादो नामा बेफोरबायदि नोंथांमोना सोंबाय थायो आरो आं जेसेबां भिडिअ बानायदों नोंथांमोननो जेसेबां भिडिअ लाबोदों गासैबो आंनि रियेल स्टोरी गोजा जायफोरा जाथाया जालांथारनाय जेराव मुंफोरखौल' आङो किसुमानखौ सोलायनानै होदों जेराव माने मुंफोरखौ खोन्थानो होआखैमोन बेफोरखौल' आङो मुंफोरखौ खोन्थायाखै माने सोलायनानै बुंदों थिग बिदिनो दिनैबो बेफोरबायदिनो मोनसे स्टोरी नोंथांमोननो लाबोदों आङो आरो बे स्टोरीखौ नोंथांमोना जोबोद मोजां मोनगोन आरो दुखुनांथावबो गतिके जायफोरा नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदो बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो नखरसे मानसि जेराव हौवा हिन्जाव सानै आरो सासे 12 बोसोरनि 12 बैसोनि सासे हौवासा गथ' आरो बे हौवासा गथ'आ फरायनायावबो जोबोद मोजांमोन आरो क्रिकेट गेलेनो बिराद माने मोजांमोन बिनि जि मास्टर स्कुलनि बे मास्टरा न'आव फैनानै खोन्थाफैबाय जे नोंसा गथ'आ क्रिकेट गेलेनो जोबोद रोंगो बियो आरो इन्टारेस्टबो दं गतिके नोंसा एसे फैसा खरसा खालामनानै गथ'नो क्रिकेट गेलेनो नांनाय बेसादफोरखौ बायनानै होआ मानो आरो बै समाव बिसा एक्चुअलि बे हौवाया मोनसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावो आरो प्राइभेट कम्पानियाव खामानि मावनानै एसेबां रां मोना जे जि इसायखौनो बायनो हानाय बायदि कुनु मथे नखरा सलायगासिनो दङ हिन्जावा न'आवनो थायो बिनि उनाव बिसा खेथि मावनो थाखाय आबाद मावनो थाखाय जेबो हा हुबो गैया बिनि थाखायनो बिसा माने नांनाय बुस्थुफोरखौ थाबनो लानो हाया खनसे बिसोरनि स्कुलनिफ्राय मोनसे पिकनिकआव थांनो गोनांमोन आरो बेयावबो बिसा 1003 रां हरनांगोन होननानै फिसालाया बुंफैदोंमोन नाथाय हराव जेब्ला हिन्जावा हौवानि सिगाङाव बुङो जे ओरै बाथ्रा जोंहा बाबुआ पिकनिक जानो थाङोनो बेयाव माने 1003 रां बिदो स्कुलनिफ्राय गासैबो थांगोन गथ'फोरा गतिके नोंनाव दोङोबा गथ'नो हर आरो बिदि बुंनायाव बे हौवाया रागा जोंनानै बुंबाय नों मिथिया नामा आं बेसेबां माने दरमाहा मोनो माबोरै आं नखरखौ सलायबाय दङ नों मिथिनानैबो मानो मिथियै बायदि आंनाव बेफोर बाथ्राफोरखौ खोन्थाबाय दङ बिदि बुंनायाव बिमाया मोजाङैनो फिसालाखौ बुजायनानै बुरखायनानै दोननायसै जे नेक्स्ट टाइमाव थांबावबाथाय नोंनो आङो जेरैखि जाया रांखौ हरगोन एबार खनसे नोङो न'आवनो थादो एबार थांनांला बिदि बुंनानै थाबाय बिनि उनाव बिसोरनि स्कुलनिफ्राय मोनसे टीम सिलेक्शन जायो जाय टीमा माने गुबुन रायजोआव माबा गेलेनो थांगोन क्रिकेट गेलेनो थांगोन आरो क्रिकेट गेलेनो थांगोन जिहेतु बै गथ'आबो सिलेक्शन जाबाय दा बै गथ'नाव जेबोआनो गैया एसेबां दिन माने बियो प्रेक्टिस खालामबाय थानाया गुबुननि बेट लानाय गुबुननि गासै बेसादफोरखौ लानानैसो बियो प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन नाथाय एबार बेफोरबायदिबा जानाय नङा बेनिखायनो टिचाराबो बिसोरनि न'आव आरोबाव खनसे फैनानै खोन्थाफैयो आरो खोन्थाफैनायाव बे बिमाया जोबोद माने इस्सा जे फिसालानो बेफोरबायदि बायनानै होजोबनो थाखाय आरो बिनि थाखायनो हौवाखौ जबरदस्ति बियो बुङो जे ओरै बाथ्रा जोंहा फिसालाया सिलेक्शन जादों गतिके नोंथाङा हागोबाथाय रां एसे नांगौ बिनो क्रिकेट गेलेनाय बेसादफोरखौ बायनो थाखाय एबारबो बे हौवाया सिगांनि बायदिनो हिन्जावखौ रायनानै हरो नाथाय नोंथांमोना मिथिगौ जे बिमा सासेया फिसालानो जेसेबां हागौ बे दुनियानि गासै खुसिखौबो होनो नाजायो बिनि थाखाय बिमाया जिखुनु लामाखौनो माने सायख'नानै बिखौ माने बेफोरबायदि मावनायनि लामायाव थिनहरनो हागोन आरो बेसेबां बिमाया दि अनो बे बाथ्राखौ जोङो जायफोरा बिमा दोङो जों मिथिया नाथाय बिमा गैयै गथ' सासेखौ नोंथांमोना सोंबा बुजिना मोनगोन जे बिमाया जोंनि लाइफआव बेसेबां इम्पर्टेन्ट बिनि उनाव बे बिमाया मा खालामो गावनि आसान दंमोन बोराय आरो बे आसानखौ गंसे दखानाव लाना थाङो फाननो थाखाय लांनानै बे आसानखौ लांना खोन्थिहैनायाव बिनि दखानिया बुङो जे बे आसाननि बिल दंना गैया बिदि बुंनायाव बियो बुंबाय जे बिलथ' गैया बियो आंनि बहुत पुराना आसान गतिके बिनि जेबो माने बिल गैया आंनाव बिदि बुंनायाव बै दखाननि मालिकआ बुंनायसै जे बिल गैयाबाथ' आङो नोंनो एसेबां रां हरनो हानाय नङा जुदि बे बुस्थुआ बे बेसादा आसाना जुदि सिखावनिसोबो बा मा खालामो
बिदि बुंनायाव खाथियावनो सासे हिनजाव मानसि गसंना दंमोन आरो बै हिनजाव मानसिया बुंबाय जे नोंनि दखानाव जेसेबां बेसाद दोङो गासैनिबो बिल दंना बिदि बुंनायाव बै दखानिया बुङो जे गैया आरो गैया बुंनायाव बै हिनजाव सासेयाबो बुङो जे अब्ला नोंनि दखानाव जेसेबां माने बिल गैयै बेसाद दोङो गासैबो होमबा सिखावनिसो बिदि बुंनानै बै हिनजावखौ गथ'नि बिमाखौ आखाइ हमनानै बै हिनजावा बोना लानानै थाङो आरो बोना लानानै थांनानै गावनि न'आव लानानै थाङो गावनि न'आव लानानै थांनानै बेखौ बुङो जे नोंनो रांनि दरखार आं मिथिगौ नाथाय जोंनि खामानिया ओरैबायदि आंनाव गोबां हिनजावफोर बेफोरबायदि फैयो आरो नोंबो नोंनि इस्साबाथाय मावनो हागोन नै रांखौ ला जोंनि खामानिया जाबाय जोंनाव गोबां धोनि हौवा मानसिफोर फैयो आरो बिसोरखौ खुस खालामनायानो बिसोरखौ एन्जय खालामहोनायानो जोंनि खामानि आरो बे खामानिखौ जुदि नोंबो मावोबाथाय बेखिनि रांखौ लाना थां आरो नोंनि जि नांगौ बेसाद नोङो बायनानै ला बिदि बुंनायाव बे गथ'नि बिमाया बुंबाय नङा नङा आं बेफोरबायदि खामानिखौ जेब्लाबो मावा आङो बेफोरबायदि खामानि मावनो फैयाखै आं थांनोसै बिदि बुंनायाव बै हिनजावा बुङो थिग दं खोथा गैया नाथाय नोङो जेब्लानो गोसो जायो जे नोंनि गोसोआ जुदि बुङोबाथाय बेफोर खामानिखौ मावनो बा माबाफोर गोनांथि जायोबाथाय अब्ला नोङो जेब्लाबो बावनाङा आंनि दरजाया अब्लाबो खुलिनाय थागोन बिदि बुंनायाव बै हिनजावा ओंखारलांनानै न'आव बेखालिबो हौवानि सिगाङाव बुंहैबाय जे गथ'नि माबानि थाखाय माबाफोर सिन्था खालामदों ना नोंथाङा होननानै बिदि बुंनायाव हौवाया बुंबाय जे माबोरै हागोन नों मानो साननानै नायाखै आं बबेनिफ्राय लाबोगोन एसेबां एफा गोबां रां अलरेडि आङो गोबां धार थुपार नांनानै दोङो दखाननि फैसा हरनांगौ जानानै दोङो गोबां बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैना दङ आं माबोरै बेफोरबायदि माबानो हागोन बिदि बुंनानै इखालि थांनायसै आरो हरसेया बे हिनजावा सिन्था खालामबाय थायो सिन्था खालामबाय थानानै अखानायै जेब्लानो हौवाया ओंखारलांनाय लोगो लोगो बै हिनजावनाव थाङो आरो थांनानै जेब्ला बेयाव मोनहैयो अब्ला बै सासे हिनजावा बुङो जे आं मिथिखागोन नोंदि आंनाव फैफिनथारगोन होनना बिनि उनाव बिनो रोजासे माने माबा हरो रां हरो मोनसे रांनि कार्ड आखायाव हरो आरो हरनानै बुङो बै रुमाव सासे मानसि दोङो थां नोङो बेखौ एन्जय होयोसै बिदि बुंनायाव बै हिनजावा मेगन मोदै गयो गबाबो बै हिनजाव बुजायो जे मेगन मोदै गनानै जेबो लाब गैया आं मिथिगोन नोंनि दुखुखौ नोङो मेगन मोदै खोन्थिबाथाय बै हौवाया रागा जोंनानै थाइसेबो रां होलांनाय नङा जोंनि खामानिया मिनि खुसि मावनायसो जोंनि जि गाबनाय जोंनि जि दुखु बेफोरखौ गोसो सिङाव लानानै नोङो बे खामानिखौ मावनांगोन आरो बिदि बुंनायनि उनाव बियो मोदै हगारनानै बै रुम सिङाव थाङो आरो दसे उनाव बै हौवाया ओंखारलाङो आरो ओंखारलांनानै आरोबाव एसे रां बै हिनजावनि आखायाव होलाङो जाय बै माने हिनजावखौ लिंना लांदोंमोन गथ'नि बिमाखौ लिंना लांदोंमोन बिनि आखायाव होलाङो आरो बै रांखिनिखौबो बियो बै गथ'नि बिमानो होयो आरो गथ'नि बिमाया फैनायाव बै गथ'नि थाखाय बेट बल जेसेबां क्रिकेटनि माने बेसाद नांगौ बेखिनिखौ बायनानै लाना फैयो आरो लाना फैबा न'आव नुफैयो जे बै हिनजावनि सिगांनो बिफाया बबेनिफ्रायबा बेट बल गासैखौबो बायनानै फिसालानो माने दिहुनना होगासिनो दं अब्ला बे हिनजावा नुनानै जोबोद दुखु मोनो आरो बिनि आखाइनिफ्राय गासै बेसादाबो बै हायाव दोननानै खारलांनानै गावनि हौवाखौ गोबानानै हमो आरो खोब गाबो आरो बिदि गाबनायाव हौवाया सोङो नोंलाय मानो गाबदो आरो नों बबेनिफ्राय बायनानै लाबोदो बेखौ एसेबां रांखौ बबेयाव मोनदों बिदि बुंनायाव बे हिनजाव बुंबाय जे आं गंसे दखानाव खामानि मोनदों बे दखानाव फुङाव 10टानिफ्राय थाहैनांगौ आरो बेलासे 4टा बाजियाव आंखौ हेगार हरगोन आरो आङो दिनै फार्स्ट मावहैदो आरो मावहैनानै आङो बिनाव एसे एडभान्स लानानै बेखिनि बेसादखौ बायना लाबोदो होननानै बियो थगायो बिदि थगायनायाव हौवायाबो मानिना लायो जानोबो हागौ आरो हौवाया उल्थाय सोंफिना जे बेफोरबायदि खामानि मावदोंमोन ना मा बेफोरखौ जेबो सानाखै बिनि उनाव सानसेखालि बिदिनो थांबाय थाग्रा जाबाय सानफ्रोमबो थांबाय थाग्रा जाबाय बै हिनजावनाव बै गथ'नि बिमाया आरो थांबाय थाग्रा जानानै गोबां रांबो बानायबाय बियो आरो गोबां
सना गनाबो बानायबाय आरो बैफोर जे थाखा फैसा गासैखौबो आरो सना गनाखौबो गावनि मोनसे बेग दंमोन बे बेगाव सोना दोनग्रा जाबाय सानसेखालि माबायदिबा बै हिनजावा ओंखाम ओंख्रि संबाय थानायाव हौवाया नायो बे बेगखौ आरो नायनायाव आसरित मोनो इमान बुरजा फैसा इमान बुरजा सना गना अबेयाव मोनखो होननानै बिनि उनाव हिनजावनाव सोङो हिनजावा बुङो जे जोंनि दखाननि मालिकनि बेफोरो दिनै माने इनकाम टेक्सनि मानसि फैनो गोनांमोन बेनिखायनो आंनि आखायाव हरदो बेखौ जोंहानि न'आव लाखिथ'नो जोंहा गाबोन समनिया बिहरगोन बियो बिबानो गासैखौबो लानो थांनांगोन आरो लोगोसे बे हिनजावा गोसो सिङावनो गियोबो जे सानसे नङा सानसे आङो हमजाथारगोन बे खामानियाव गतिके बे खामानिखौ आं गारथारनांगोन बिदिनो बियो बे खामानिखौ माने थाङा जाबाय गारथारबाय बै हिनजावा फन हरबाय थाबाबो फनखौबो रिसिभ खालामा आरो बे खामानिखौनो गारथारबाय नाथाय मा खालामनो सनि नांगौ ओरैबायदि सनि नाङो माने जेखौ लुबैया बेखौबो मावनांगौ जायो आरो बिदिनो बिदि हौवाया सानसेखालि कम्पानियाव थांनायाव एसे मालिकजों नांलाय खमलाय जायो आरो नांलाय खमलाय जानायाव बै कम्पानिनिफ्राय बेखौ दिहुनना हरो आरो थिग इखालिनो मोनायाव बै हौवाया थार लानाय 1 लाख रां सोरनिफ्रायबा लादोंमोन बैसोरो माने रांखौ बिनो फैदो आरो बिनो फैनानै बुंदो जे नोंना सुदै मुलै 1.5 लाख थाखा जाबाय आंनो मास मोनसेनि गेजेराव बेखिनि रांखौ फिरायना हरफिननानै बिदि बुंनायाव हिनजावा खोब टेनसन जाबाय आरो टेनसन जानानै हौवायाबो दा खामानि गैला मा खालामनो मा मानो बिनि उनाव अखानायनिफ्राय बियो आरोबाव बै हिनजावनाव थांग्रा जाबाय आरो बिदिनो थाङै थाङै सानसेखालि ओरैबायदि हाखराव गोलैहैयो जाय हाखरनिफ्राय आरो बियो नेक्स्ट टाइम उथिबोनो हायासै सिखारबोनो हायासै आरो बै हाखरानो जाबाय बेखौ बुङो जे बै मोनसे न'आव थांनांगोन नोङो बै न'आव सासे मानसि दङ बे मानसिखौ नोङो खुस खालामना फैनांगोन रंजा बेखौ माने एन्जय खालामहोनांगोन बिदि बुंनायाव बे हिनजावा गासै रांखौ लानानै बै न'आव थाङो आरो न'आव थांनानै दरजायाव कलिं बेल दामहैयो कलिं बेलखौ दामनायनि उनाव जेब्लानो दरजा खुलियो बे हिनजावा माने मायाव थागोन मायाव मागोन मा होनगोन मा दोनगोन माने जेबो बियो माने खुगायाव राव ओंखारा हां लानो हादोंना हायाखै माने सब बावगारलांजोबो मानोना बियो हौवानि बिराद बेस्ट फ्रेन्ड आरो बेस्ट फ्रेन्ड जानायखाय बियो माने खोन्थाजानो गिया आरो न' सिङाव हाबबोयो हाबबोनानै बिखौ आथिङाव हमनानै खुलुमनानै बुङो जे नोङो जि खालामो खालाम नाथाय आंनि हौवानि सिगाङाव प्लिज नोंथाङा माने जेबो दाबुं बेफोर बाथ्राखौ बिदि बुंनायाव बै लोगोआबो माने हौवानि लोगोआबो सिरि सिरि थायो आरो सिरि सिरि थानानै बेजों एन्जय खालामो दसे एन्जय खालामनानै जेब्लानो बै हिनजावा ओंखारलाङो बेनि उनाव हौवानि सिगाङाव गासै बाथ्राखौबो खुलाय खोन्थायो खोन्थानायनि उनाव जेब्लानो बे हिनजावा न'आव थाङो न'आव थांनाय लोगो लोगोनो दोखो बुयो बेखौ दोखो बुग्लिनानै बेनि उनाव बै न'निफ्राय होखारना हरो दाबो बियो बिसोर सानैबो हारसिङैनो दोङो नाथाय जेबो केस होलायाखै बा फाथैलाय बिसिलायाखै गथ'आ बिमाजोंनो दोङो आसा खालामो बिसोरनि न'खरा आरोबाव सिगांनि बायदिनो आलो गोजोनै रंजा खुसि थाफिनथो आरो गोरोबफिनथो बेखौनो आं आसा खालामो नोंथांमोना मा सानो बेखौ आङो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो लोगोसे जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।